सासेखौ थाबथेलासो हराव बिहरनाय दंमोन देरबाय थायो अबाव थुगोन दा याव नायाव थुनांला जाखाबाय ओमफ्राय दा कमेन्ट होबावो बिदिखायनो बायो लाइभ होबाथाय नेट नाङा मा लिरगिनिया मा लिरगिनिया खमायखादों नो बायनो हाबाय लाइक होदो मानास बर' लाइक आरती माइनाव हेलौ फ्रेन्ड हेलौ मा खबर आरती माइनाव मा ओंख्रि जाखो मानास बर' आरती माइनाव आंजों लोगो जानो थांबायसो खोमा आरती माइनावआ रांखित खरकटारि हाय आब' आं सोलाथारा दं रंगिता खरकटारि लोगोआव लोगो मोना मोसाबोनो चेनेल आरो टेन मनसराव थाङो दालि आलुजों बुट भाजा इले नों मानसिया ओइ दंफां सिङाव फरायहै आंनि जिङाव जना फरायबाय थादों रंगिना खरकटारि हाय आब'नो हेलौ आगै मा ओंख्रि जानायनो जोंहा ओंख्रिया माबासो
दालि ओमफ्राय बुदजों आलु भाजासोमोन आगै। ओइ र' हस्पिटाल थांना हाना जाहैबाय था। नोंनि फैसा आंखौ डिस्टार्ब मायाव थाङो आंनि आखायानो। नोङानो गद गैया। आया आरथि माइनावआ मा होनदों मनज लोगोखासो माथो होनो लोगोखासोनो मनज गोथावनो नोंहालाय मा ओंख्रि जानाय रंगि बागै लाइक हरना होदो दे जोंहा आरथि माइनाव रंगित आगै आरथि माइनावआ मा होनदों अके नो मनज बर' बावदोंमोन आंबो दंनो नै माबा बावोना मालाबा आया खोनाहैयाखै आरथि माइनावआ मा होनदों माथो सिरिसो हानो खोनादोंना खोनायाखैबा खोनादों मिरा बर' हाय आब' गोदान आंनो थेंक इउ साब खालामदो जोंहा गोदानबा मिरा आगै कमेन्ट हरना दोन आंबो दायो खालामगोन चेनेल दंबा रंगि बागैया मा होनदों जोंहा आलु दालिमोन जोंनिजों एखेयानो ओमफ्राय जोंना बुदल' दं ओमफ्राय आरथि माइनावआ मा होनदों अन थेंक इउ मनज बर' हेलौ मलि गुइसनो हलि मलि मा होनदों गुइस मनज बर' हलि मलि गाइस माबायानो आन्दायोलै आंनावसो सोंलायो बाथारबाय खोमायाव खन होथारनानै होथे सेराव फट'खौ बिदिखौनो दं दा फरायनांगौ सिरि थानो हाया लिरनाल' हरनाया आरथि माइनाव अन मिरा बर'आ गैया मा होनदों आब'आ बहानिनो आङो बाक्सानि नोंलाय बहानि आगै चिरांनिमोन ओमफ्राय बाक्सायाव फैबाय मिराया मा होनदों बाक्सानिनो बाक्सा मा जायगानि आगै मिरा गैया मा होनदों बागानपारानो बागानपारा गोजान जायो बरमानि सानजाहा बरमाखै जोंना नैयाव बाक्सा माबा सालबारि बाक्सा सालबारि बरमानि सानजा आरथि माइनाव अन जोंना माबा जायो बाक्सा सालबारि रुप'हि
आंखौ न'आव होनाखै सानदों हाल्ला मोनखायाखै दाखालि गैखाया नां मोजां मोनदोंमोन 15 गैयै आरो माइनावा मा होनदों माथो सिरि जाखो हानो सिरि कमेन्टखौनो हरा मानसिफ्रा बेनिखायनो कमेन्ट फरायबाल' हाल्ला जायो मिरा बर'आ मा होनदों मा मैगं जाखो आब'नो जोंहा माबासोमोन दालि ओमफ्राय बुटजों आलु फाजासो नोंसालाय मा ओंख्रि जाखो आगै मिरा आगै मनज बर' मिरा आंजों लोगो जादोनो मिरा आगै जोंहा मनज बर'जों लोगो जालायदो आरती माइनावा मा होनदों फन साइलेन्टसोमोन आंनानो मिरा गैया मा होनदों आलु मैगं जादों अके लोगो मा होनदों अके लोगो जागोन दे नो मनज बर' Hmm? 52 subscriber आरती माइनावा मा होनदों मन' खालामबाय नामा ना मा होनदों मन' खालामबाय नामा जायाखै नाब्रा मन' जायाखै जोंना टाइमानो जेबो जायाखै नोंसिना जाबाय नामा आरती सोरना इसिनिया माबा जाबाय खोमाथ' 1K 2K जाहैबाय खोमा आरती माइनावा मा होनदों गैला खारजोब्बाय माथोनो
एलबिखौनो गन होनाय जाया बेखायनोथ' माबा जाया मानसि जाया मालाबा आधा घन्टा मालाबा 20 मिनिट लेरेद थेरेदसो जायो गदानो होजा एलबिया मानास बर' अन आंनियाव फैरा एलबियावनो खैथायाव होयो नोंलाय मानास बर' अन आरति माइनाव मोनदो मानास बर' माब्रै खबरफोरानो मानास बर'आ मोनदों गेजेरावनो दं आरति माइनाव मोनालाय मा ओंख्रि जाखो मानास बर' आइदि दंबा हरनो आरति माइनावआ मा खालामदों मा होनदोंनो सोरखौ होनदों बर' लाइक डान एसएम बर' अन आरति माइनाव अन एसएम बर' अन एसएम बर'आ मोनदों नोंसा गेदेरालायनो सोरखौ सोंदों एसएम बर' अन नोंसा गेन्द्रायालायनो एसएम बर' अन आरति माइनाव अन एसएम बर' नोंसा फेथ्लाया मा बानायदों फेथ्लाया ओरैनो दं फेथ्लाया मालाय गय जागासिनो फेथ्ला थास'आनो बिदि
माला टाइमा 10:45 जाखो? Manasih barang kayak थांजोब्बाय माथो।
oke. Oke. Udah saya ini harus dibelah. Udah kan, kan,
थांजोब्बायलै थांजोब्बाय Petlah kalian komal. Ada mazanan sini. दोननोसै जा